खुलुमबाय नायगिरिफोरनिसिम। आंनि मुङा राजेन नार्जारी। आङो गसाइसिना बिसिसिनि सिङाव थानाय अक्सिगुरि गामिनि। मैया जोंनि बे गसाइसिना दालाइसा एबसुनि अफिसखौ माखासे उदखारिफ्रा अनागारि एकदम आखु खालामफैदों। बिनि थाखायनो जों दिनैहाय ओनसोलनि साफ्रोमबो सेनियर रायजो राजाफ्रा ज' जानानै जों जोबोद दुखु मोननाय जों बेखेवनो नागिरदों। मानो होनबा बिथांमोना मैयानि 18 तारिख मोनाबिलि समाव 6टा समाव फैनानै माखासे बिपिएफनि उदखारि हान्जाफ्रा फैनानै जोंनि बे इउनिट अफिसखौ बुख्रुबबायफैदों। बेनिखायनो जों जोबोद दुखु मोनदों गारजेनफ्रा ओनसोलना। बिथांमोना बेबायदि खालामनो नाङामोन। जोङो दिनै बेवहाय 22टा गामि दङ बे इउनिट अफिसाव। बे 22टा गामिनि रायजो राजाफ्रा जों जोबोद दुखु मोनबाय बेबायदि आखु खालामनायखौ। बिथांमोना बेबायदि खालामनो नाङामोन। बिथांनि बेबायदि आखु बाहायनाया थिग जोंनि दतमा 9 नं बिजाथि बिथां प्रकाशआनो माखासे सिनायनो हायै गोसोम गोसोम ड्रेस गाननाय लानानै फैदोंनो। बिथाङानो बे खामानिखौ मावहोफैदों। माखासे जोंनि मानसिफ्रा सोरगिदिं जेरैबो नुजोबदों। माने 6टाल' टाइम नालाय मोनाखैमोन। बेनिखायनो जोङो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेबादि जाजानो जों बुहुद बादोंमोन। बेनिखायनो जों जोबोद दुखु मोनबाय। आगोलनिफ्राय जों बुंबाय थादोंमोन प्रत्येक बोसोरावनो बेवहाय इलेक्सन जाबा माखासे उदखारिफ्रा फैनानै जोंखौ बिदिनो आक्रमण खालामथाफैदों। थांनाय बोसोरनि MP इलेक्सनावबो जानो गोनांमोन। खुनुरुखुम बादा होलायनानै बेफोरबायदि सावगारिया जायाखिसै। अनेक बार बेबायदिनो जाबाय। बेनिखायनो जोङो बेवहाय जोंनो सिकिउरिटि दोनफैब्ला मोजां एबारनि इलेक्सनाव होननानै जों अनुर'ध खालामखादोंमोन। बिथांमोनहा ब्रा ब्रायैनो दिनैहाय मोनसे गाज्रि सावगारि खालाममारबाय। दा बेवहाय जुदि जोंनि ओनसोलनि माखासे रायजो राजाफ्रा गसंथेनानै माबा मोनसे बुङोबा बिथांमोना जोंनि सायाव माबा मोनसे खामानि मावगौमोन नामा, आं बेखौ बिथांमोनखौ बुंनाय जायो आरोखि। जों मिथिनो मोनबावदों नोंथांमोननि ओनसोलावहायनो एबसुनि न' इन्टिमेटेड माखासे बेनारफोर मैया जोंनावहाय अक्सिगुरि भट केन्द्रआव डिस्ट्रिक्ट एबसुनि खाम्फा सार फैनानै मोनसे मोजां रायजो राजाखौ मिटिं खुंफैदोंमोन। बिथांमोनहा बे समावनो माखासे सिनायनो हायै गंसे गारि थांलाय फैलाय जाबाय थाखादों। जों नुहुरबाय थाखादों। दा सोरबाफोर गाज्रि गोसोनि मानसिफ्रा बबावबाफोर खिन्थु खालामदों नामा, खिन्थु जोंनि मानसिया जोंनि बे ओनसोलाव खुनु मानसिनि दंफाङावनो प्रस्टार सिथाबनो मोना बिदि होननानै जों माखासे एसे फोसावनाय दंखायोमोन। खुनु मानसिनि माने मियादि हानि दंफांफ्राव जेबो प्रस्टार सिथाबनो मोना होननानै जोंहा मोनसे फोसावनाय दंखायोमोन आरो। दा सोर सिथाबदों खिन्थु जोंनि पारपलनिफ्राय रावबो बे खामानिखौ मावाखै आरोखि। नोंथांमोनहा नैबे ओनसोलनि बासिन्दा हिसाबैहाय फैबाय थानाय बे जायनाखि इलेक्सन बे इलेक्सनखौ माबायदि जाजानो लुबैदों? जों मोनबा खुब मोजाङैनो जों जाजानो लुबैदोंमोन। माने जों बुंबाय थादोंसोमोन देग्लायनि इलेक्सना ओरैबायदि मोजां जासिगोन, जेबो हेमगाम गैयै बिराद साइलेन्ट भाबै जासिगोन होननानै जों मैयासो फुङाव बेखौ रायज्लायदोंमोन। नाथाय नै बिथांमोननि माखासे उदखारिफ्रा दा बे रोखोम खामानिखौ मावफैबाय। बिथांमोना बुंदों बुख्रुबफुनाय समाव जोंनि इउपिपिएलनि माखासे नेताफ्रा बुंदोंमोन नोंथांमोना मा पारपासा लानानै बे खामानि मावफैखो होनबा जोंहा दाया इउपिपिएलजों नङा एबसुजोंसो, जों एबसुनि अफिसखौ जों बुख्रुबजोबगोन होनना बिथांमोना आरो बुंबावलांदों जाहैबाय। बेनिखायनो जों जोबोद ओनसोलनि रायजो राजाफ्रा आरो सेनियरनि मानसिफ्रा जों जोबोद दुखु मोनबाय। दा बे इउनिटखौ नायग्रा बेंदिंग्राया जों बे सेनियर ग्रुपआनोमोन। दा जोंनि मेगनाव बेबायदि मोनसे गिलु बालु बिथांमोना मोनसे साहस लानानै बेबायदि मावलांनाया जोबोर अन्याय जादों। जों जोबोद गोजोन थासारि जाजानो लुगैयो ओनसोलखौ। जोबोर अन्याय जाबाय आरो बेबायदि मावनाया। नैबे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रायजो राजानो मा मिसेज होगोन? रायजो राजाफोरखौ जों खावलायो जाहाथे जोंनाव जाबाय गुबुन जायगाफ्रावबो जाहाथे बेफोरबायदि जाथाया जाया। आरो नोंथांमोना जौफोर लोंना निसा जानानै बे खामानि मावफ्रांदोंबा जाहाथे खुनु जायगायाव नोंथांमोना मावाब्ला मोजां जागौ। माने जाथि गथ' हिसाबै एबसुआ बर' जाथिनि मेन सिनस्रि हिसाबै जोङो बिथांमोना जाय हान्जाया गोग्गो गुसु गोथार बर' जाथिनि थामोनथा थांनायनि माबा खामानिफोरखौ मावदों, बेजोंनो दिनै एबसुआबो सापर्ट खालामदोंमोन। बिनिनो बिथांमोनहा दाय जादों, आं बेखौ फोरमायगोन आरो।
खुलुमबाय आंनि मुङा फैलाव बसुमतारी आं बे गसाइसिना ओनसोलनिनो आङो सासे बे इउनिटआवनो बिबान लानानै खामानि मावलांनाय सासे व्यक्ति दा जोंनि बेयाव खौरां मेल लानायनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंहा मैया जेनाखि मोनसे गाज्रि जाथाय जादों बेनो जाहैबाय जोंनि दालाइसा आफादनि जेनाखि मावख' जाय दालाइसा आफादनि गेजेरजों जोङो बे ओनसोलनि गामिफोरखौहाय जोङो सोरबिथिं जोङो बेंनानै लानाय बायदि खामानि मावबाय थायो जोंनि फरायसा आफादनि जायफोर बिबानगिरि बिथांमोनहा दा बेवहाय मिथिनाय बायदिब्ला आरो आं दा फैनानै नुफैबाय बेवहाय खोब गाज्रि मोनसे थासारि बिथांमोना खालामफैदों मोनथिनायावहाय बिथांमोना मोनसे बेनार माने पस्टार बेबायदि होदों बे जाहैबाय जोंनि ओनसोलनि गामियावहाय माने एबसुखौ हाबनो मोना बेबायदि मोनसे स्ल'गान दा बेनि गेजेरजों बिथांमोना माखासे उन्दै मानसिखौ लानानै बिथांमोना बाजाराव सिथाबदों होननाय खोनादों दा बेयो जोंनि ओनसोलाव जानो नाङामोन दा आं बेखौनो दुखु मोननाय फोरमायगोन दा बिथांमोनहा बेखौ लानानै माने दुलाराय बर' फरायसा आफाद बे मोनसे गोथार बे थावनिखौ बेबायदि टारगेट लानो नाङामोन दा बेनिखायनो आङो BPF दोलोनि बे ओनसोलनि जायफोर बिबान लानानै सामलायगासिनो दं बिथांमोनखौ आं खावलायहरगोन बे मेलनि गेजेरजों बिथांमोना बेबायदि मालाबाबो साननो नाङामोन सिगाङावबो खोब माने जाहांब्लाबो गोबां बेबायदि इन्टेलेक्सुयेल बिथांमोनजों सावरायलायनायनि गेजेरजों बेखौ जोङो हमथानो हादोंमोन नाथाय दिनै फैनानै दिनैनि जाय BPFनि दैदेनगिरि बिथांमोना गावसिनि थौले मेलेमजों गावसिनि आफादखौ दैदेननाय आं बेखौ होनहरगोन दा बिथांमोना बिसोरनि दैदेननायनि थाखायनो बिथांमोना दिनै सिखा रुवा बाथुल बेबायदि गन लानानै जोंनि अफिसावहाय जाय माने फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना थायो बेयावनो थायो बे गोथार बे अफिसाव बिथांमोना हामला खालामफैदों दा बेयो खोब जोंनि थाखाय दुखु गोनां जोंनि ओनसोलनि आं मोनायावनो फन रायलायदों ओनसोलनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनजों गासिबो बिथांमोना दुखु मोनदों स्वयं आं BPFनि माखासे सापर्टार सिंजों सापर्ट खालामग्रा दैदेनगिरि बिथांमोनजोंबो आं रायलायदों बिथांमोनहाबो थिनाखैमोन माने गावसिनि माखासे हयथ' बेवहाय थाग्रा मानसिफ्रा जायफोर माने दङमोन बिथांमोना लोङै जायै हयथ' बेबायदि सानफ्लांनो जानो हागौ बिथांमोना जायबा बेबायदि स्ट्रेटै आंनो बुंहरदों दा बियो बिदि जानो नाङामोन हमथानो हानांगौमोन मानसिफोरखौ आखायाव लाबाय जेला बिथांमोनहा कन्ट्रल खालामनानै दोननांगौमोन आरोखि दा बेनो जाहैबाय जों दुखु मोननाया दा उनावहाय जाहाथे बेबायदि जेबो जाया आरो जोंनि बे ओनसोला जाहाथे जेनाखि जानो गोनां बिसायख'थि बियो मोजाङैनो जालाङो बेखौ आङो हास्थायो दा खेबसे जाबाय आरो नेक्स्ट बार जाहाथे बिथांमोना जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बे दालाइसा आफादनि मावख'खौ जाहाथे टारगेट लाया आरो मथि बिथांमोनखौ टारगेट लाया आं बेखौ खावलायहरबाय खुलुमबाय आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं इडुकेशनाव बेचेलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेल्युआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन स्पेसियली भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब कर्परेट जब आरो प्राइवेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो थेंक इउ